lamsoko nongna ani channel arawaya जों दिनै थाइपं चेलेन्ज खालायफुंनाय थाइपं जायफुंनाय नंनाय दंदि आनि भिडिअ ना पाइथाल जरा अनेक भिडिअ आपलोड खालायनाय अनेक लेरय था कारण हा बिजि ओइन दं वाटि राव वाय आको कारण दकरै एदिसे एरिया दरा आइनि बाय भिडिअ राव आपलोड खालायमालिया तिनि नंनि बाय कायसा ब्लग दैहिगा थाइपं जायफुंनाय जों तिनि नाय दंनि नग आने ब्लग ना